Biar ase misti, coklat. Nyaw doङो misti doङो coklat doङो आरो karena saya police case. Hi guys, welcome back to the channel. To look for the video is special जागोन दै. To माने जोंथ' बहुत खरस खालामो नङा लोगोफोर माने दिन रात बिदिनो 100 200 500 माने दैलि खरस जाबाय थाखायो आरोना. To लोगोफोर दिनै आं सानबाय जे दिनैनि आंनि बे खरसखौ सोरबा जानो गैयिनो लोगोफोर सोरबा बिबाय आरोना आं होनोसै नामा माने बिथांमोनाथ' बिदि माने गोथाव बुस्थु बिदि मोनजाखाया आरोना जिहेतु जाहैबाय चकलेट सिंग्रा मिस्टि माने बिसोरो मोनजाफेरा आरोना माने बिबायनासो सान्दुं अखायाव बिबायनासो बिसोर थाइसे थाइनै खामायो आरोना थ' बिसोरो बिदि माने मोनजाफेरा थ' बेनिखायनो आं दिनै लोगोफोर आं सानबाय जे माने बिबायारिफोरनो लोगोफोर जि हायो आङो आंनि फैसाजों गरसे गरनैजों लोगोफोर माबा मोनसे जाहोहैनोसै आरोना जाहोहैनोसै जोंनिया बिबायारि बेसेबां सुदों आं मिथिया दै थ' एसे नागिरनोसै आरोना माने बिबायारिफोरा बारा होनसै खम होनसै दे लोगोफोर बेनोसै आरोना थ' दा जों थांगासिनो माबायाव टाउनाव लेट्स गो लोगोफोर दा जों नै लानोसै सिंग्रा आरोना ओमफ्राय नै लानोसै मिस्टि थ' जिखिजाया मोनसे लानोसै आरोना नै लोगोफोर माने दिनैनि आं बे फिसा खामानियाव जोंनिया हेल्प होदों जोंनिया डिपार्टमेन्टनि लोगो जोंनिया नै सुमि लोगो आरोना थ' दायो जों बेयाव माने लोगोफोर भिखारिफोरा बहुत खम दिनै माने अखा हादोंना थ' बेनिखायनो जों दायो जों लोगोफोरनियाव मोनबा लाबाय आरोना थ' जास्ट लोगोफोर एकदम फिसा आरोना आंनिया खामानिया माने भिखारिफोरा खमखाय जों खम लाबाय आरोना नङाबा वेस्ट जागोन ना थ' बेयाव दोङो मिस्टि आरो मामोनथाय सिंग्रा दायो जों लागोन डाइरेक्ट मिल्क आरोना माने भिखारिफोरा मालाथो नङा होमबा मालाथो बिदि माने चकलेट दामि मोनजाफेरो नङा होमबा थ' दिनै जों जाहोनोसै आरोना नङा होमबा तलफोरनि बे जाबाय क'क्राझारनि पुलिस पइन्ट माने रेलवे क्रसिं खाथियाव आरोना थ' दायो जोंनियाव लानोसै डाइरेक्ट मिल्कखौ माने बिबारिफोराथ' मालाबाबोथ' बिसोरो बिदि डाइरेक्ट मिल्कफोर मोनजाफेरा जां आंनि मथेबा दै थ' बेनिखाय बिसोरखौ एसे टेस्ट खालामना लाना फैबाय आरोना दा डाइरेक्ट मिल्क हबो ना अके लोगोफोर दायो जों लाबाय 20 थाखानि आरोना मोनबा माने मानसिफोरा खम ना बिबारिफोरा बिनिखाय खम लाबाय आरोना नै 20 थाखानि थ' लेल' बेटि बेहानोसै सुमि थेंक इउ स' माच दै बिदिनो माने अखाबाबो हेल्प होनायनि थाखाय आरोना अके लोगोफोर दायो जोंनियाव माने सानैसो माने बिबार मोनबाय आरोना थ' बिथांमोननो दायो जों फार्स्ट होनोसै थ' आब' नैबे नोंथांनि थाखाय दे बेयाव दोङो मिस्टि दोङो चकलेट दोङो आरो मोनसेया जाहैबाय माबा दे सिंग्रा दे जादो दे दायो जोंनि एसे माने जाहोदो आरोना अके दायो नै नेक्स्ट मोनहैनोसै दे biar ase misti coklat aru ki asile singra habi de दा जों नेक्स्ट नागिरबावनोसै जों लोगोफोर स्टेसनाव एसे नागिरनोसै आरोना जोंनि रिंखि आब'बो दङ जोंनि एसे आब'खौबो एसे लोगो हमना फैनोसै नङा होमबा फैना बोरै मोनो लाजिखायो थेंक इउ स' माच आरोना थ' बेखौ आङो लिंकबो फैखाबाय आरोना खिन्थु अखायाव जे फैदो आंजों लोगोसे बिदि मोनसे खामानियाव थ' मा बुंदों आरोना थेंक इउ स' माच होबायथ' आंबो दिनैसो लोगो फार्स्ट टाइम आरोना जि हायो आंनि जि फैसादो बहुत खम लोगोफोर मोनबाल' लाबाय माने भिखारियानो गैया नै दा मोनसे नुलायबाय लोगोफोरनि माने दायो भिखारिया बाराबा जों आरो बारबावगोन ना हेलो itu apa karena apa na lo biar আছে কি সিংরা আছে মিষ্টি আছে আর সকল আছে দে খাবি দে আর পানি আছে না দে খাবি হ্যাঁ দে আর দাও হ্যাঁ দে খাও বুঝতো ভালো বুঝতো হ্যাঁ দে খাবি দে তো মায়া मोनसे हान्थि नाङा आरोना बिदि माने हेल्प खालामनो थाखाय थ' दायो नागिरबावनोसै मा मोनो थ' लोगोफोर दायो जों नै नागिरगासिनो आरोना बिबारफोरखौ थ' नायनोसै लोगोफोर बेसेबां मोनो होलांसै आरोना थ' माने दिनै बिबारिफोरा बहुत खम दे मानो खमबा मिन्थिया दै एरैबा बहुत थायोमोन आरोना थ' दायो जों माने बिबारि मोनबावदोंबा जोङो बायबावनोसै बेनोसै लोगोफोर After a long time, yeah, dia lebih urus. Esa karena saya police case. Boleh kok. Mak kubur. Nih, oh. Tapi ini mana jenis biberi perguna naik menasai. Aku lagi menpakai. Dah je salah sih na. Jenis salah kayak berapa? Aku lagi menpa. Salah kayak sudah. लोंसिब्रा माथालाय दखाना सिनाय मोनलाय जोंखौ फैबानो सा लोंखायोना अके लोगोफोर दायो नै लास्टलि लोगो मोनबाय खासे नै जि मोजां नै आयौ दामगासिनो नै मेन्डलिन नामा नैखौ बेचारा बेखौ नुवा ना दादा itu apa karena পিঠা সিংরা মিষ্টি আছে চকলেট আছে দে খাবি দে হ্যাঁ দে মজা থাকবি দে খাবি হ্যাঁ দে लोगोफोर दायो जोंनि दान जोब्बाय आरोना कागे नोंखौसो नागिरदों
ओमफ्राय दायो माने लोगोफोर नै माने बोथोरा ओरैबायदि समायना जाना दङ ना माने नै जोमैफोराव माने हाजोफोरावनो जोमै नांजोबनाय आरो ना थ' देखायगासिनो दं आं नायलाय माने सालाकाटिनि मोनसे टावार आरो ना नैबे हा नैबे माने टावारानो जोमै नांबाय आरो ना नै नैबे टावारा हा नैबे टावारा बे जाबाय सालाकाटिनि बहुत टलेस्ट मोनसे सिमनि हा माने बिनो जोमै नांबावोसो फाग्लासो माने अखा हाबा बिदिनो माने जोमैफोरा 100 मिटार्सफोरावनो फैयो आरो ना थ' लोगोफोर बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आथ' लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसै थ' नङा होमबा गाबोन आरो माने जेनिया आगैजों मोनसे मोजां भिडिअ फैगासिनो थ' बेखिनियानोसै थ' नेक्स्ट लोगो मोनसै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बोरै नांखो माबा मोनसे सान्थि नांबाय आंनि जि हाय गरनैसो फैसाजों माने बिबायारिफोरनो एसे जाहोबाय आरो ना माबा मोनसे गोसोखौ सान्थि नांबाय दे थ' लोगोफोर नेक्स्टआव आङो होबावगोन नेक्स्ट मान्थ नङाबा नेक्स्ट उइकआवनो माने माबा मोनसे गिदिर प्लेनिं लानोसै आरो ना माने एसे बुरजाखौ होनो आरो ना माने सोरबा आंजों हेफाजाब होनोबा लोगोफोर हेफाजाब होनो हागोन इउटुबारानो जा नोंथांमोनानो जा सोरबाफोर हेफाजाब होनो गोसोबा आरो ना थ' हेफाजाब होबानो जाबाय दे थ' आं मोनसे माने क'क्राझारनि गासै माने बिबायारिफोरखौनो आङो माबा मोनसे लोगोफोर जानो नाजानोसै आरो ना थ' लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसै दे थ' दिननि थाखाय लोगोफोर बाय बाय